लोगोफोर खुलुमबाय आंनि इउटुब ब्लगाव बयखौबो बरायनाय थाबाय लोगोफोर दिनै दा भिडिअ जानो नागिरदों आरोना बिस्कुट पुरा भिडिअखौ आंजों लोगोसे रायलांबाय थादो लोगोफोर खालांबाय नाहरथ' एसे आंखौ नुखारा Close till I get up. Time is barely on our side. I don't wanna waste what's left. The storms we chase are leading us, and love is all. फैबाय हाबाथिलियाव नानिमोन बरिया खादा हौवा गोदाननि न' ओरैसो नायनांगौलै साहा लोंनाया बिदिखौनो देखायनांसिगोन माथो उफाय साहा लोंबाय साहा जन्म मोनसेल' जिउआ थांना थागोनां नोंनि बे अननायखौ लाना खेबसेल' जन्म मोनसेल' जिउआ थांना थागोनां नोंनि बे अननायखौ लाना खोल बारनाय बारा बेसे सुदे जिरि जिरियै बोहैनाय दैसाया गोथार खोल बारनाय बारा बेसे सुदे जिरि जिरियै बोहैनाय दैसाया गोथार फारनै खावलाय बेसे गावदां जारौ गुस्थि नायनो मोजां आंनि अनजालि फारनै खावलाय बेसे गावदां जारौ गुस्थि नायनो मोजां आंनि अनजालि सानै
थाबाय थैसाम बिखायाव लिरना लाबाय आं नोंनि बे मुंखौ साजायना जानानै थाबाय थैसाम बिखायाव लिरना लाबाय आं नोंनि बे मुंखौ साजायना दे जादो दे बिजामादैनि ना जावैसोनि ना जि गुलाब मुसुलपुरनि नाहारा हरब्रा गिदिरनो मा रोङांलै नाहाराखौ बिदि रोंनांगौ दि जालाबायदो फाखु नोङो नासो ना न'आव थांफिनगासिनो लोगोफोर भिडिअखौ बेयावनो दोनथ'नोसै लोगोफोर भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक कमेन्ट शेयार एन्ड साबस्क्राइब खालामना हो लोगोफोर बाय बाय